मोनबाय नै लोगोफोर आलु ना ओंख्रि आंना टेस्टि नुखाथारबाय आलु ना हाय लोगोफोर नै आङो दा ना सायनो नागिरदों जोंहा ना हमहैदों आरो नै ना मला मास माखासे सायबाय गुनिया सायगासिनो खावै इरि आरो ना हमहैदोंमोन जोंहा लोगोफोर नै दा ना सायनोसै आं ना फिसाखौ सायनोसै आरो गुनिया गिदिरखौ सायबाय ना गोरलैखौ सायनोसै आंहा नै गुनिया बेखौ सायगासिनो आरो खावै इरिखौ गिदिरखौ सायबाय हनै दाउआ लांगोन आंहा ना फिसाखौ सायनोसै ओरैहाय ना सानसैलाय नै गुनिया सायगासिनो आंहा फिसाखौ सायनोसै नै बाथोन जाग्राखौ एसे सेरफ्रुनोसै दाउआ सिगासिथार नानिया दुगैहैबाय ना हमहैदोंमोन नानियाबो नानि बांद्राय दुगैनाङा नों गगा मोनदों रौ 400 ग्राम सुदोंमोन ने ए गिदिरा बेसेबां सायखानाय गिदिरा खर'आ सायखांबाय 1.5 केजि जादों खावै मेल्ला बिबाराव निरामिस मोना सानसे नैथिंहाय ना लायदों आरो लोगोफोर सानसे निरामिस दिनैहाय ना जानोसैलाय बे खावैया फुवान होबाय खोमा ने फिसा फिसा जादों नैबे अखा हाबा फुनोसै आलु ना संसै लोगोफोर आलु ओंख्रि जानोसै दिनै आलु रुनोसै आलु ना नै लोगोफोर जोंहा ना एवबाय आलुआव होनोसै बे ना गिदिर गिदिरखौ ओमफ्राय खावैखौ फ्राय बानायनोसै लोगोफोर नै आंना आलुजों ना ओंख्रिया गोदौबाय आलुजों नासो जानोसै गोदौबाय लोगोफोर नै आङो ओंख्रियाव नै दुन्दिया एरि होनोसै मस्ला होखांखाबाय दुन्दिया बिलाइ होबाय आङो मोनबाय नै लोगोफोर आलु ना ओंख्रि आंना टेस्टि नुखाथारबाय आलु ना मोनबाय लोगोफोर नै आङो दा ओंखाम जानोसै नै दिनैनि ओंख्रिया आलु ना ओमफ्राय नै ना खावै फ्रायसो जानोसै लोगोफोर अननानै जोबजासे नायदोलाय नै ओरैजाय हासबेन्डबो आरो नोंस्रानि गुमैबो गुमैजों आंजों जानोसै